लोगो मोननाया गोबावानो जाबाय 5 yearsसो जाबाय प्रप'ज होनाय माने ओरैबायदि जादों आरो जोङो बिराद जेरावनि सासे सिख्लाखौ बुखिबाय दङ गोदोनियाव हा खामसिनो मा गाबोन आंनि मुङा जाला बर'फोरा बाक्सा डिस्ट्रिक्टनि कलेज आंनिया बिबि किसान कलेज बेयाव आङो एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दङ बर' आयदायाव बिनानाव दङ हाबा जाबाय उनाव माने आंनि खामानियाथ' टिचिंआनो नङा होमबा आङो माने आंनि जा स्टुडेन्टखौ आं मोजां मानसि खालामनो हायोबा आङो जिउआव साक्सेस जानाय मोनगोन आरो जानाय मोनगोन हायोबाथाय लोगो मोननाया गोबावानो जाबाय 5 yearsसो जाबाय फार्स्ट टाइम सुरु प्रपोज होगोरनाय जेम्स आरो मिमा नंगौ नङा प्रप'ज होनाय माने ओरैबायदि जादों आरो जोङो बिराद मोजां लोगो सानैबो जोङो सुखु दुखुनि जोङो बाथ्रा रायलायो सानैबो बिनि लाइफआव जानाय जाथाय आंनि लाइफआव जानाय जाथाय बिसानि न'खराव सोर दं आंनि न'खराव सोर दं बिदिनो जोङो बिराद मोजां लोगो आरो जोङो बेस्ट फ्रेन्ड आरो ओमफ्राय बिनि उनाव सानैबो जोङो डिसिसन लाबाय जोङो जिउनि लामायाव जों सानैजों जोङो जुलि जानोसै नामा होननानै बिदि आरो मा खालामदों जोङो सानैजों बा जोंनि जुलि जानो हागोन नामा होननानै आरो जों गोरोबलायनो हागोन नामा संसार लानो हागोन नामा होननानै सानैनि गेजेरावनो जोङो रायलायलायदों आरो मोनसे माने भाइराल जागासिनो नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल नंगौ नङा 6 लाखनि सेन्देल जे आदाया माने बाजैनो होबाय बे डायमन्डनि सेन्देल आसलते आं बेखौ बहुत सानदों डायमन्डनि सेन्देल माने बे बाथ्राया नंगौ नङा बे बाथ्राखौ माने दिनै बाजैनि खुगानिफ्राय जोङो खोनासंनो नंगौ ना बाथ्राया बे बाथ्राया आसलते 6 लाखनि सेन्देल नंगौ आरो 6 लाखनि बे सेन्देलनि ओंथिया जाहैबाय आदाखौ नोंसोर मिथिखागोन ना आदायाथ' इउटुबार मानसि नङा होमबा इउटुबार मानसिफोराथ' माने ओरैनो खिलायनानै बा जकिं खालामनानै बुङो ना जेनेबा 600 टाका बा 700नि सेन्देलखौ बियो बिदि होनना खोन्थागोन ना बेखायनो माने दायो 6 लाख बुंदोंमोन आंनि हासबेन्डआ 600 टाकानि होयोबाबो 100 टाकानि होयोबाबो बेनो आंनि थाखाय 6 लाख डायमन्ड मिक्स खालामदों 6 लाख फानदों डायमन्ड मिक्स खालामनानै डायमन्ड सेन्देल जायो सुनुकि गोनांसो डायमन्ड मिक्स खालामदों 6 लाख होनानै बेनिफ्राय बाजैया आं थाइनैनि होबाबो थाइथामनि होबाबो बेजोंनो बाजैया खुसि बा बेवहाय डायमन्ड मिक्स दङ 6 लाखनि दाउद खालामना लाब गैया इयुन जोलैनि थाखाय माने सोलोंथाइनि बागै मा बुंनो सानो बाजैया बेखौ एसे बुंना खावलायनाय जाबाय दाथ' सोलोंथाइनि बागै होननानै बुङोब्ला जोंनि देरसिन हाथियार होनना बुङोबाथाय सोलोंथाइयानो नंगौना नङा नाथाय जोङो सोलोंथाइ गैयाबा जोङो मोनबो खामानियाव जोङो मा खालामनो हाया जोङो दावगानो हाया जोङो मा खालामनो गोनां जायो सोलोंथाइ गैयाबा जोङो दानि जि गोदान टेक्न'लजिनि मुगा बेयाव जों आगानसेबो जों मा खालामनो हाया दावगानो हाया नंगौना नङा मानो होनबा गोदोनि दिनाव जों मा जायोमोन जोंनि बर' मानसिया बांसिनानो लेखा गोरों नङामोन नंगौना जाम्बा जाम्बिमोन जायनि थाखाय जाम्बा जाम्बिनि थाखाय जोङो जोंनि गथ' गथायखौबो जोङो मा खालामनो हायामोन
मोजां सोलोंथाइ जोङो होनो हायामोन नंगौना नङा जायनि थाखाय जोङो गुबुन हारिफोरजों जों मा खालामनो गोनां जादोंमोन बर' हारिया मुगैजानो गोनां जादोंमोन ना जेबो गैयै गोरिब जेबो गैया होननानै जोङो मा खालामनो गोनां जादोंमोन मुगैजानो गोनां जादोंमोन नंगौना नङा बेखायनो जोङो जुदि गावखौ गोख्रों खालामनोबा गावनि बर' हारिखौ जोङो गोख्रों खालामनोबाथाय जोङो मा खालामनांगोन जोङो सोलोंथाइ नांगोन जोङो सोलोंथाइजोंसो जोङो मा खालामनो हागोन जोङो जिउआव जोङो दावगानो हागोन मोनफ्रोमबो एनि प्रब्लेमखौ जोङो मा खालामनो हागोन फेस खालामनो हागोन नंगौना नङा दा जोंनि जुगाव मा जाबाय मबाइल फैबाय एटिएम फैबाय दा जोङो कम्पिउटार फैबाय जुदि जोङो मोनसेबो जुदि सोलोंथाइ गैयाबा जोङो जुदि एटिएमआव फैसा लायनो थाङोबा जों जेबोखौनो थुनो रोङाबा जों माबोरै फैसा दिहुनगोन जोङो माबोरै लाइफखौ जोङो दावगागोन जोङो साख्रि मावनो थाखायल' जोङो सोलोंथाइ नाङा दानि जुगाव जोङो थांना थानो थाखायबो जोङो सोलोंथाइ नांगौ नंगौना नङा थांना थानो थाखाय गावखौ गसंथानो थाखायबो जोङो मा नांगौ जोंनो सोलोंथाइखौ नांगौ जोंनो नंगौना नङा बेबायदि आरो बेखायनो सोलोंथाइजों लोगोसे गावबा गाव जि खामानियाव एक्टिभ बे खामानिखौ जोङो मा खालामनांगोन सोलोंना लानांगोन सोरबा फट'ग्राफाराव जोबोद इन्टारेस्ट दं नंगौना नङा बे मोजां जुदि फट'ग्राफार खालामनायबाबो बियो गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो बेहाय आरो सोरबा बिराद माने मा खालामनो हायो दामनाय मिउजिसियान गोरों बेनि गेजेरजोंबो बियो मा खालामनो हायो गावनि लाइफखौ दालांनो हायो नंगौना नङा नाथाय जोङो मा खालामनांगोन जिखिनि खामानियानो जाया बेखौ जों मोजाङै जोङो मा खालामना लानांगोन जोङो सोलोंनानै जोङो लानांगोन चिरांनि सासे सिख्लाखौ बुखिबाय दङ गोदोनियाव हा खामसिनोबा गाबोन चिरांनि सासे सिख्लाखौ बुखिबाय दङ आंनि हिनजावखौ लाना चिरांनि सासे सिख्लाखौ बुखिबाय दङ बेखौ मा खालामनांगौ खिन्थु मानसि बिराद गाज्रि थाबाय दा आंनि हिनजावखौ गोबां बाथ्रा बुंगासिनो दं बे माथा गरम जायाखै बेखौ गाबोन दानखानांगौ माने बेखौ बारा सांसोना लाब गैया सासे हौवानि 40 लाख थाखा जानानै इयो बेनिफ्राय दा सोरबा बाय गिदिर गिदिरनि खिबु गिदिङो ओमफ्राय आंनि हिनजावनि बागै गोबां बाथ्रा बुंदों आंनि हिनजावा सासे डक्टरेट एसिस्टेन्ट प्रफेसर आङो सोरबा माने सोरनिबा हाबा जाखानाय गथ' गथाय थाखानायखौ गोसोथोना सेनो थाफैया आंनि हिनजावा डक्टरेट सासे डक्टरेटखौ बुंनो थाखाय बे बेसेबांबा सानग्रोनांगौ बेसेबां जाम्बा जाम्बिनि फिसाजो जानो हागौ फिसाजो जानो हागौ सासे डक्टरेटनि सायाव बाथ्रा बुंग्राया बेसेबां माने बिनि बिमा बिफायाबो जेबो रोङा जानो हागौ आरो बिनि फिसाजोआबो सासे माने ओरैबायदि गाज्रि मानसि सासे हौवानिफ्राय 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा बे माने आंखौ आं दासो इउटुबाव नायदोंमोन ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायखौ गोसो थोनानै बा सेनो थाङाखैना नोंसोर खुसि ना बाजैया डक्टरेट जों सानैनि जुलियाव गोबां गाज्रि गाज्रि मानसिफोरा बुंगासिनो दङ बाजैया सासे डक्टरा नाथाय बाजैखौ ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों नोंसोर मा बुंनो सानो मा सानो नोंसोरो मूर्ख डक्टरेटनि जेबो रेसपेक्ट लानो रोङाखै बिसोरो मोनसे बाथ्रा खोनासं बर' हारानि मिथिगोन ना बर' हारानिया हौवा थैजानानै सोरजों हाबा जादों सासे 8 बोसोर उन्दै बर' हारानिनि हारसाफोरा मालाबा बर' हारानिखौ नायो नामा हारसाफोरा बर' हारानिखौसो नायनो नुदों बर' हारानिया हौवा थैजादों आरो बेनि हौवाया 8 बोसोर उन्दै जोंनि बर'निया मा बुंनो जोंखौ हाबा जासाबनो होआखै एसेबां हिंसा नोंसोर आंखौ सापर्ट खालामो ना अखाखौ गिदोंमोन ना सानाव अखाखौ गिदोंमोन ना दा जोंनो दै नांगौ जाबायना र' खोनासं सोरबो जाथ'बाय सानाव जोङो अखाखौ गिदोंमोन दा जोंनो दै सोनांगौ जाबोबाय जोंनो जायाखै जादोंना सानाव अखाखौ एरसो हाबा जानाय नंला होनना सानदोंमोन ना जाना जाखो दा कम्पिटिसन नांबावगोन नोंसोरजों